हारसिं थांनो रोङा साला पेन गाननो रोङि जातफोर साला पुष्पाया ओरै लांनाय ओमफ्राय आरो ओरैया पुष्पाराज सुखिगानि चाला ini ओइ गाइस आं दा मोसौ दोस्लायनो फैदो माने मोसौखौ दै दौगोन दा मोसौआ बिराद गोजानाव होदो ओइ मोसौखौ बिराद गोजानाव होदो दिनै जोंहा सम सम मोसौखौ दै दौनांगौ लोगोफोर माने न'खरनि खामानिखौ मावनांगोन ओरैनो न'आव मानसि मावग्रा मानसि दं होननानै ओरैनो जबाय थानाङा किसु खामानिखौ मावनांगो फट मावनांगो न'नि खामानिफोरखौ दा बाहेरनि खामानिफोरानो जा न'नि खामानिफोरानो जा मावनांगो दा जोंबो बिदिनो मावो बारा बेफोरबायदि मावद्राया थेवब्लाबो नोंथांमोना सानगोन खोब मावनाय देखायदो माने बेफोरबायदि सानगोन नोंथांमोना ओरैनो न' दा रावबो गैया नालाय रावबो गैयि दा मोजां जादों बुंनो मेथाइ खोनासंनो लुगैदोंबा आं एसे मेथाइ खोनासंहोनोसै नोंथांमोना खोनासंलांदो अब्ला आसा बिदिब्ला जागायबाय मेथाइखौ हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय जोंबो गोदो मावोमोन दा इसे माने बुजिनाय फैबाय बुजिनाय फैनानै माने इसे न'आव माने इसे माने अनखांनाय फैयो आरोना बिमा बिफानि सायाव न'खरनि मानसिफोरनि सायाव इसे अनखांनाय फैयो माने मावबा मोजां जागोन दा न'खराव मावग्रा गैयिफोराथ' बुंना लोगोफोर ना ओइ दै लोंना लोङा दै लोंना लोङा हो दै लोंना लोङा इ साला हाथाया इनि इन्टारटेनमेन्ट नालि मा आदा आंखौबो थिखांदो मबाइलाव आंखौबो थिखांदो लाबो दे आंखौबो थिखां दे आं लोंगोनलै दु आंखौ दुगैदो आं लोंगोन दु बिराद उखैदो आंखौ बिराद दै लोंनो लुगैदो दु आंखौ दुगैदो मा ओइ बे फाग्लायालाय मा मोसौ दै दौनो फैनाया जोंखौ दै दौनो फैनायलाय मा मबाइल थिखांगासिनो दं नोंलाय हे आंखौ थिखांनाङा आंखौ थिखांनाङा बुरि मोखांसो आं बुरि मोखांसो नै नोङा बाबा सेव जागोन मा जाबा राबा नोंखौ जुगे थानाय बायदि नोंखौ मबाइलाव बुरबक साला फटक थिखांनो होलाया बियो बाप्पावै साला इन्टारटेनमेन्टनि लोगोआ साला आफा खंनि जिनिर मोनामदो इन्टारटेनमेन्ट आरो सोरबाफोर साननो हागौ लोगोफोर माने नों माबाफोर थांनाय जाबाथ' माबाखाया मोसौ दै दौजाखाया न'आव थाजाखाया नालाय न'नि मानसिफोरा खस्थ' मस्थ'बाबो दौफैयो बा दोस्लायफैयो बेफोरबायदि खालामो लोगोफोर बै जों गामिया बेसेबा गोजान दा आरो फख्रियाव दै दौलांनांगौसो ओरैबायदि माने जोंहा बिराद गोजानावसो फैयो जोंहा मोसौफोरखौनो एसे बानायबो फैयो बाबाबो खारगौ आरो मा खालामनो ना लोगोफोर नालिफोर साला इन्टारटेनमेन्टनि लोगो गोजासो नोंसोरो बेथ' इन्टारटेनमेन्टनि लोगोथार फुवारा साला थौ ओइ बोरै थांनो नागिरदोंलाय बिराद फटक थिखांजानो बिराद बायो जोंनावहाय भिडिअ खालामनानै बिराद बादैयो नुवाखै बिराद लाजियो नुवाखै इनो बिराद लाजियो फुवारा साला ओइ इबो गोमजोरसो जाबोदोब्रा आंखौ थिखांनाङालै आंखौबो थिखांनाङा नानिखौ थिखां नानिखौ साला इन्टारटेनमेन्टनि लोगोफोर मारथ' बिसोरो साला खिफिनासो होबाय ओइ हौवा साला मास मोनसेनि लोंखा सानफ्रोमबो साला बिसोरखौ दै दौबाय थानांगौ सानफ्रोमबो खाहैबाय थानांगौ बिसोरखौ साला गलियाव हारसिं थांनो रोङा साला पेन गाननो रोङि जातफोर साला साला नुवाखै पेनखौनो गाननो रोङा साला दाबो एसे देरलायनानै पेन गाननो रोङा साला फुवादफोरा साला जागारग्राफोरा साला ओरैनो फिसिगारदो बिसोरखौ सोर इसोराबो हरनाय बिसोरखौ साला फुवाद हात साला जाबायानो इहाय नुवाखै न'आवबो हारसिं थांनो रोङा साला लाबनायावबो लाबनांगौ हैनायावबो हैनांगौ दोनफैनायावबो दोनफैनांगौ सल' टेकनायाथ' साला बे फथालालायनानै माबा अरे भाई बेयावनो जानो बाजा
होगोनसो बारा दानो बाराबा होगारगोन दानो बाराबा दुब दाब शाला hai salah hai salah oh ai tinggal bercik gila bra salah oma bener saya bara apa cek zan masa yang apa hagan sa salah potok cikan zan nagir lebih salah video kalam zan nagir ya hei salah लोगोफोर दोस्लायबोखांबाय vlog video लानाय जाबाय नोंथांमोनखौबो देखायनाय जाबाय नोंथांमोना दा लास्टआव भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो लोगोसेनो कमेन्ट खालामदो नोंथांमोना बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आङो बिदिनो बेलेग कन्टेन्ट लाबोनो थाखाय सानगासिनो नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना नायलांबायल' था आं बेलेग कन्टेन्ट लाबोगासिनो दं आं एसे सानगासिनो दं माने मा कन्टेन्ट लाबोनो गाहाम जागोन नोंथांमोनखौ मिनिनो थाखाय दा सानगासिनो दं आङो एसे बेबस्था लागासिनो दं माने राहा लागासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था नायालासिनो थानाङा थेवब्लाबो बाय बाय